समावहाय टंला दखरा बर' फरायसा आफादनि जा मावख' बे मावख' आरो टंला कलेजनि जिथु टंला कलेज बेनि साखाथियाव आं दङ बेयावहाय नुनो मोनदों निउस 24 बड'लेण्डनिफ्राय फैनानै बेयावहाय जा टंलायाव फरायनो थाखाय गथ'फोर दङ फरायसाफोर दङ बे फरायसाफोरखौ दिनै टंला दखरा बर' फरायसा आफादा सरकारनि खावलायनाय बायदियै 27 बे सानथामनि थाखाय खुला होदोंमोन न'आव लांनो थाखाय बे समावहाय टंला दखरा बर' फरायसा मा राहा लानानै बिथांमोनखौ न'आव थिनहरनो नागिरदों बिनि बागै आं मिथिनो नागिरदों टंला दखरा बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथां कबिन बर'नि खाथियावहाय। खुलुमबाय। गिबियाव निउस 24 बड'लेण्ड बे चेनेलखौ आं टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बरायग्रोबाय। दिनै थारैनो जों बुंनांगोन मोनसे जों गावखौनो जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनना बुङोब्ला थांनाय 23 मार्चनिफ्राय जि भारत हादराव मोनसे कर'ना भाइरासनि जि मोनसे गाग्लोबनाय बेखौ लानानै जोंनि गभर्नमेन्ट अफ इन्डियाया मोनसे लकडाउन मोनसे डिक्लेयार होदों। दिनै बे लकडाउना दिनै गोबां सान जाबाय, गोलाव सम जाबाय। दा लकडाउन सोलिबाय थानाय समावनो जोंनि टंलायावहाय बयबो मिथिगौ टंलायाव गोबां माने अनुस्थान प्रतिष्ठान कलेजफोर दङ। दा बेहाय गोबां गोजान गोजान ओनसोलनि फरायसा फरायसुलिफ्रा टंलायाव भारा थानानै फरायो। दा जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा बे लकडाउन समाव जोबोद माने जालाखार बिलाखाराव बा जेंनायाव गोग्लैनानै दङ। दा लकडाउना स्टार्ट जानायनि साननैसोनि उननिफ्रायनो बेलस्रि बायदि ओनसोलनि गोबां फरायसुलिफ्रा जोबोद माने जेंनायाव गोग्लैदों आरो बिथांमोना थोंजोङै जोंनि दखरा आफादाव फैनानै जोंजों जगाजग खालामदों, जेंनानि सोमोन्दै सावरायदों आरो बिथांमोनखौ जोङो टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै जोङो जि एसे हायो एस पार केपासिटिखौ नायनानै जोङो बिथांमोननो रेसननिफ्राय लानानै जोङो एफा एनैबाबो रांखान्थियारि मदद होदों। दा बे थोजासे नङा। दिनै आरो बिनि अनगायैबो गुबुन गुबुन जायगानि फरायसा फरायसुलिफ्राबो जोंनि टंलायाव माने आबद्ध जानानै दं। दा बेखौ नायोबा दिनै बुहुमावनो मोनसे कर'ना भाइरासनि जि मोनसे आक्रान्त थासारिया जादों आरो बेल' नङा, दिनै जोंनि भारत हादरावबो बा जोंनि आसामावबो गुबुन गुबुन जिल्लाफ्राव गोबां रोखोमनि सुबुंफ्रानो दिनै आबद्ध जानानै दङ। बिथांमोना जिथु भारत सरकारा प्रसासना जिथु मोनसे स्ट्रिक्टलि मोनसे डिसिसन लानानै दोनदों, माने जान बाहननि मावनाय दांनायनि बिथिङाव दा बेखौ लानानै जोंनि गोबां मानसिफ्रानो गुबुन गुबुन जायगायाव माने जेंनायाव गोग्लैनानै दङ। दिनै गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसामा दिनै नांगौ बायदि हेफाजाब होनो हायाखै। दा बेखायनो दिनै जोंनि फरायसा फरायसुलिफ्रा टंलायावहाय रुमावनो गोबां जेंनानि गेजेरजों गोलाव सम बिथांमोना थानांबाय। रिसेन्टलि गभर्नमेन्ट अफ आसामा दाख्लैहाय जि मोनसे डिसिसन लादों, जि जायफ्रानोखि गुबुन गुबुन जायगायाव आबद्ध जाना थाबाय, दा बिथांमोनखौ न'सिम लांफिननो थाखाय, दैथायहरनो थाखाय जि एप्रिल दाननि नैबे सोलिफुबाय थानाय 25, 26 आरो 27 थारिखआव माने मोनसे इ-पासनि गेजेरजों माने बेब'स्था खालामना होनाय जादों। दा बे खाबुखौ लानानैनो जोङो टंला दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जे हेफाजाबाव जोंनि उदालगुरि जिल्लानि जि रायजो बेंगिरि डिसिनि थ्रुयै पारमिसन लानानै जोङो दिनै जोंनि टंलायाव आबद्ध जाना थानाय जि बेलस्रि ओनसोलनि जोंनि अनजालि फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ जोङो दिनै न'सिम दैथायहरनायनि जि बेब'स्था लानाय जादों। दा ओंखायनो आङो साबायखर होनो सानो जोंनि उदालगुरि जिल्ला एबसु आरो जोंनि उदालगुरि जिल्लानि डिसि प्रकाश रन्जन खरफुलिया
बिथांनिसिम आं साबायखर जासिदों आरो प्रसासन बिथांमोननो आं साबायखर जासिदों आरो लोगोसे बेलस्रि आन्सलिक एबसुनि दैदेनगिरि बिथांमोननो आं साबायखर जासिदों आरो दिनै बिथांमोना दिनैनि सानाव बिथांमोना टंलानिफ्राय न'आव थांनो मोनसिगोन आरो बिथांमोना जेब्लानोखि लकडाउना उइथ्र' जायो आरो जोंनि स्कुल कलेजफ्रा जेब्लानिफ्राय माने खुला जायो खुलिफिनो बै सानखालि बिथांमोना फैफिननानै बिथांमोना रुमाव थानानै बिथांमोना फरायनायनि बेब'स्थाखौ खालामनाय जादों माहारियारि आफाद हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि टंला दख'रा बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा मोजां मोनसे इनिसियेटिभ लानानै टंलायाव नांथाना थानाय बर' फरायसाफोरखौ गावबा गाव न'आव दैथायहरनो थाखाय खावलायदों राहा मोनसे लादों दा बे समाव आं केमेरा पार्सनखौ बिथां फरायसा खाथियाव फैनो थाखाय खावलायदों दा बे समावहाय टंला दख'रा बर' फरायसा आफादा नोंथांमोनखौ हरनो नागिरदों गावनि न'सिम नोंथांमोना बे गोलाव समावहाय जा थाबाय ओंखारनो मोना मानो मोनानो बे समावहाय नोंथांमोननि जेंनाया माबायदि जादोंमोन जोंथ' गोबां जेंनायाव गोलैनो गोनां जादों जानाय लोंनाय थानाय गासिबो बन्द' जाजोबदोंना बे लकडाउननि समाव ओमफ्रायो बिराद जेंनायाव गोलैदों आरो जानाय लोंनाय थाखा फैसा ओमफ्रायो जोङो माइरंआ फैजोबबायमोन ना ओमफ्राय बे दुलाराय बर' फरायसा आफादनि ग्रुपसआव फैनानै जोङो माइरं ओमफ्रायो फैसा दान मोननाय जादों आरो बिथांमोननिफ्राय जों मदद मोनदों दा साबायखर होथावना नङा होमबा बिथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावो मदद होनाय दा बेबायदिनो नोंबो बेबायदिनो नांथानानै थाबाय टंलायावहाय फरायनो फैनाय ढेकियाजुलि दा मोनसे नैबे उदालगुरि डिस्ट्रिक्टनिफ्राय ढेकियाजुलि सनितपुर डिस्ट्रिक्टसिम थागोन बेवहाय बे गोलाव समाव जेब्ला नोंसोर बेयाव थाबाय माबायदि जेंना जेब्ला कभिड-19 जानाय लोगो लोगो बन्द' जादोंमोन बे समनिफ्राय जोङो गोबां गोलाव सम जेंनायाव जेसेबां गोलाव सम बन्द' जादों एसेबांनो जों जेंनायाव गोलैना थानांदों मानो होनब्ला जोंहा एसेबां थाखा फैसाबो आखायाव गैथ'वामोन आरो जानाय लोंनाय रेसनफोराबो एसेबां गैथ'वामोन बिनि थाखायनो जों गोबां जेंनायाव गोलैनांदों आरो जोंनि जेंनाखौ जोङो न'नि फारसे खोन्थाहरनायाव जोंनि बेलस्रि आन्सलिकनि बर' फरायसा आफादा माने टंला आन्सलिकनि बर' फरायसा आफादनो खौरां हरनानै बिथांमोनखौ जोंनिसिम मदद होदोंमोन बिथांमोननि खावलायनायाव बिथांमोना जोंखौ थोजासेखिनिखौ मदद होदों आरो बिथांमोननि मदद होनायखौ जों माब्लाबा बावनो हानाय नङा बिथांमोननि मदद होनायखौ जों रोजा रोजा साबायखर दा बेबायदिनो नोंबो दिनै न'आव थांनो मोननानै बेसेबां गोजोननाय दङ दायो आरो बेयाव थानाय समाव माबायदि जेंना भुगिदों बेयाव थानाय समावथ' जोबोद प्रब्लेमाव दंमोन ओमफ्राय न'आव थांनो मोनगोन होननानै जोबोद खुसि जादों आइ आफा बिदा फंबाय गासैखौबो लोगो मोनहैदों नङा होमबा आरो न'आव थांनाय समाव नोंथांमोनाथ' फरायनांगोन फरायनांगोन मबे कलेजाव फरायदों आं टंला कलेजाव मा डिग्रियाव ना बिकम 6 6 सेम ना होमबा आरो जोब्बायानो बेबायदिब्लाहाय नै बर' फरायसाल' नङा बुहुमनाङै फरायसाफोरनि बे हालोदा माबायदि जादों बे लकडाउननि समावहाय बिथांमोना बुंनो थाङोबा गावनि फरायनायखौ गारनानै कभिड-19 जुजिगासिनो दं दा बे समाव फंबायाबो दिनै टंलायावहाय फरायनो थाफैदोंमोन नों मबेयाव फरायबोयोमोन ओमफ्राय दा बे बन्द' समावहाय नों माबायदि जेंना मोनखो आरो नोंखौ दिनै न'आव थांनो थाखाय सोर मदद होदों बेहाय रुमाव थानायावथ' बहुत जेंनायाव गोलैनो गोनां जादों फारसेथिं जानाय लोंनाय माइरं मैगं थाइगं ओमफ्राय रांबो बेहाय दा टंला जायगानि दुलाराय बर' फरायसा आफादा जोंखौ न'सिम लांनायनि माबा खालामदों दा बेहाय गोजोननाय थादों आरो न'आव थांनो मोननानै एसे गोजोनदों आरो ना आरो सोरखौ साबायखर बावगोन दा नोङो दा न'आव थांनायाव बे टंला कलेजनि दुलाराय बर' फरायसा आफाद नाय बिथांमोना दिनै न'आव थांनानै मोनसे लाहार फाहार खालामदों दायो बिथांमोना माबादोंमोन टंलायाव नांथानानै दङमोन दा बिथांमोना न'आव थांगासिनो दं